आंहा दिनैबो फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै रियेल केमेरायाव बेसेबा बुख्राख्रा ओमफ्राय दायो बिउटि प्लास होनानै जोङो नाराबारियाव रिल्स बानायनो थांनो नागिरदों खनसेनि बायदि खनसेयो माइ जाजेननायाव थांदोंमोन ओमफ्राय नै दायो नाराबारि जानायाव थांनोसै जोङो लोगोफोर ओमफ्राय नै सासेयाबो रेडि जागासिनो फेसबुकनि थाखाय रिल्स बानायनो लुगैदों दिनै जेबो खामानि गैया मावबाथाय खामानिया दङ अब्लाबो जोंनि थाखाय खामानि गैया आरोना ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै दहाय मेख्ला गाननानै खालामदोंमोन ओमफ्राय ओरैनो माने खालामनो सानदोंमोन खालामनो लुगैनानै माने मेख्ला गाननानै खालामनायाव एसे मोजां मोनबायना मोसानोबो एसे रोंहांलायबाय नालाय ओमफ्राय जों दायो ओंखारफिनबाय नै जेबो मेकआपबो फोनाखै मात्र पाउडारल' फोनदों ओमफ्राय फटा फोनबाय ओमफ्राय नै सासेयाबो रेडि ओमफ्राय आंबो रेडि माबायदि नुदों ओमफ्राय थांसै थुमाइनाव गाननाय बिदि सानो ओमफ्राय लोगोफोरजों दायो थांबाय थानोसै उनाव मा होनो नैबे ड्रेससो समाया होननानै बुंहरदोंमोन आरो सासे नोंगौ समायमारा अब्लाबो आं दिनै गानबाय ओमफ्राय रिल्सनि सेक्टरावनो जों मा जाखो मा खालामना लाखो नायलांदो लोगोफ्रा बेखायनो जों मा जादों दिनै रिल्स बानायनो देलायनायावनो नायदो र' लोगोफोर गाइखेर फुदुंदोंमोन ओमफ्राय गाइखेरा बिदि जाबाय अब्लाबो जों दायो थांग्रोनोसै बानायनो ओमफ्राय नै आंना फिसाजोआ जकार बायदि जानानै दङ अबे माबाया आब' थांबाय थानोसै लोगोफोरनि आंहा दख'ना गांसे लाबावबाय सासेया लायाखै फैफिनगोन आं फैफिननायनि आं गैया आं नायना गैया आं फैला माने नाराबारियाव थाखासिगोन आङो ओमफ्राय सियार लाबोआबा जागोन नामा लायथाम इयाव दं खोमा बाहेरा बाबाया थांबायना हेलौ दा बोगोन आङो फैबाय दं फिसालाया मोनहैबायानो आं बख'नो हायाना मोननै लानानै बिमाफ्रा रिल्स बानायदों फिसाफ्रानो गेजेर नांहांदों र' देखायगोन आङो र' नायदो लोगोफोरनो जोंहा दुमफेजों लावगिजों होख्लायखाबाय मोसानाया ओमफ्राय ओरैबायदि जायो आरोना मोसानायानो माने सासेया लबर सासेया लहाथां माथां ओरैबायदि ओमफ्राय मोनसेबो जाखाया मोसानायानो देमाबो नालाय ओमफ्राय आरो सासेया थालांबाय थायो आंहाबो सम थालाङो अब्लाबो जों सानैबो दायो टाइम मोननायाव बानायबाय लुगैयोना लोगोफोर बयखौबो रिल्स बानायनाय नुयो नालाय ओंखायनो बानायबाय हाया नोङो राजा बाबु हायालै गोलैगोन फै आंखौ नायनानै जि दख'ना गानदो खानाय खादोंमोन ओमफ्राय सिङाव लंपेन्ट गानबावोसो नायलाय ओजा दख'नाया फिसा जाबाय थांनाय बोसोरनि बैसागुनिसोमोन बिदाखौ हेल्प खालाम थांदो नै ओरैबायदि आरोना खानाय खानानै ओमफ्राय बिदि बख'ना लाबोयो थौदो राजा थौ न'आव गेलेगोन थौ आं लांगोन थौ गयबो थाइनै खनना लाबावबायसो आं लांगोन थौ खार थौ मामिसो थौ साइकेलाबो बोरै गोलैनाय हा थौ ओइ साना गोलैबाय जिउ ओइनो सासेखौ थिखांबाय सासेया गोलैबाय जाया नोंसोरो सानै थौ आं लागोन थौदो नोंसोरो थौ आं लानोआनो होनखादोंमोन ना थौ ओरैसो थौ माइनावखौ बामनोसै चलो मा मुं दायो जोङो बानायखांबाय मोनसे भिडिअ'आवनो ओरैबायदि गोबाव नांगौ लोगोफोर माने नांला आङो रोंखायानो मोसानोनो नै दोलालायबाय गोमो जाबाय ओमफ्राय ओरैनो आब'आ ड्रेस सोलायना फैबाय ओमफ्राय दायो आंनि फाला आंबो सोलायनोसै आं दहाय लाबोखादोंमोन नालाय नै बे जोंहानि दुब्लि बारियाव गाननोसै आङो महरफ्राथ' गैखाया बुख्रा बुख्रि ओमफ्राय दायो बेनि गाननानै फैनायखौ नेदोंमोन आङो ओमफ्राय दायो आंबो दायो गाननोसै गेरबो बिखा गलिया
देखायनाया जाबाय नै आङो जि सुनानै लामफैदोंमोन बेवहाय ओमफ्राय बेखौबो लाखाबाय मोनाबायबो जोङो जुथा सप्स फैदोंमोन नालाय न' उनावसो नै ओमफ्राय थांनोसै जिखौबो लांफाखानोसै दायो मन्दिराव गायहैनोसै थानोसै दसे ओमफ्राय आङो रिल्सखौ उनाव होलायनोसै देखायनानै माबायदि ओमफ्राय जोंनाथ' मोसानायानो जाखाया नालाय ओरैनो थेवबाबो जाब रिल्सबो बानायबाय फार्स्टनो ब्लग खालामबाय नायलांदो आं गाननाय दख'ना बुथुमदो नै ओमफ्राय आंहा जि सुनानै लाबोनायखौ लाबाय ओइ बाबु जिया थिखांदो माइनाव